बिटिसि बिसायख'थिया खाथिथारसै। बिसायख'थिनि दावराव दावसिया सानफ्रोमबो 33 नं ननाय सेरफां काउन्सिल बियाबाव बिसायख'थिनि बार बारदों। ननाय सेरफां ब्लक इउपिपिएल दोलोनि आफादगिरि महेन्द्र बर'नि दैदेननायाव शुक्रबारनि सानजौफुआव मोनसे जयनिं मेल खुंनाय जादों। दिनै ननाय सेरफां बियाबाव बिजेपि दोलोनि जानाय फोसावदिंनो फैनाय सानखालिनो सान 250 बिजेपि आरो बिपिएफ दोलोनि मददगिरिफोरा खालिखलायाव इउपिपिएल दोलोखौ मदद खालामनानै जयनिं जायो आरो इउपिपिएलखौ गोख्रोंसिन खालामनाय जायो। इउपिपिएल दोलोखौ दुंब्रुदै बरायनाय आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव गोख्रों हेफाजाब होनायनि रादाय होदों। भेरगाव जिल्ला युब मर्चानि आफादगिरि दीपक बर', हारिसा सेलनि दैदेनगिरि आरो गुदि बिबानगिरिफोरा बे जयनिं मेलाव बाहागो लादोंमोन।